खन्थाइनि मुं हांमासि। हादान रायजोनि आगै हांमासि, दाखालामसै खारसि बिरसि नोंनि जिस्रि। फागुननि उदांनि गुरलुब गुरलुब दाखालामसै नोंलाय इसानसालियाव गुलुं गुजुं। फुंनि सानसुनि नोंनि गुस्थिनि आंनोथ' थायो जारौ जारौ लिपकिस जानानै। ग्लेमार डिस्कभार बायनोसै हांमासि, हांमा हांसायै बेरायथिंनो सानैजों दैसानि रुगुं रुगुं। सोलोंखा आरजिखा गुन गियानि, अब्लानो समायना संसारनि हांमा। धोनखौ नाङा सना रुफा नोंलाय साना, आंनि हांमासि जिउनि जिख्रि। बोथोरनि बोथोर समनि सम नोंलाय बावगारना गालाङा गावनि आंगो। हादाननि आगै हांमासि आंनि, हांथोनो गोनो गोथो नोंखौलाय खालामा आनि थानि। आइया बुरिबाय आफाया बोरायबाय, संनाय खावनाय मावनाय दांनाय बेरेदसै हनै मोथो मोथो। लामाया दुफबबाय सिथ्लायाव अरबाय बादामालि, नोंखौसो नेबायसै बिबार बिलाइफ्रा लेमस्रो गोग्लैस्रो। नंथारगौ मिथिगौ अनलायनायखौ नोंजोंनो, गावस्राया जाखाया जेब्लाबो सानैजों जुदा जुदा। समा फैगोन बोथोरा थांगोन, जालांगोन सानैनि सानसे गोथार जुलि। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।